Madam nang tinio ro par puo payek mani thung lai mi abosa sai nari me ke hamne. दिनै 3 तारिख मे 2022 थांनाय बोसोर 3 तारिख मे 2021 तिप्रामथा पावर अफ फाइपेमन यागो महाराष्ट्र बिनि वारियर्स हिसाबियो सिन ट्राइरनो बिहां थ खामो दङ आबोहा युथ तिप्रा फेडारेशन के दिनै वाइटिएफ नि आसाइमो राइसिं दे साल पहिला साल आसाइमो सानो थंपालाव लायो दिनै रो जत युथ सखो दंफायो फुग्रा जाग्रा दंफायो दिनै ब्ररं हिरिबो दङ बर' दिनै साखु फाइन नाखु फाइनिया के दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रेसिडेन्ट दङ वाइटिएफ नि दङ प्रेसिडेन्ट बर'आ दिनै ब साल गाहाम वाइटिएफ राइसिं डे नो स्पेशल बाय पालाव नि दिनै ब अमरपुर ब्लक लेभेल कमिटि नि अर्गानाइज किया बर' दिनै बिसुं ब्लाड डोनेशन खालामनाय दे अलरेडी ता ओ ब्लाड सैंपल बीपी राव चेक किए प्रोसेस चले दङ दिनै ब सालनो आरि मानि जोंकेने बो थुंगे बा तास थुंगे बा ते आबरिके मा सामहाया मा तांगे साल नस्त खे मानि दिनै द फानि ब पान्दावो दिनै जों हस्पिटालाव थांगे बां मान ओ ताव तिप्रा मथा पावर फेपेमन परिया जे जों कुपियो सोशल मीडिया नि जुग बा दिनै ग्रुप व सान सावम साजना ब्रो हस्पिटाल थुइ नांगे तो आबरिके मानो जों थुइ तो हारिले मोबाइल दिनै द फानि जों थांला रो पान्दावो ताखौ कुंया पान्दावो दिनै वाइटिएफ राव खाख्रा खिये दिनै थुइ डोनेशन पान्दावो दिनै जों रो आचक लायो अब दिनै वाइटिएफ नि राइसिं डे स्पेशल बो ओकेशन हामबाय Sir, tinio nang ro blood donation kemono kuijana donation kenai ake boni tuye sa sak nari me ke hamne. पहिलाव मिडिया पार्सन हामबाय लेकिन जों दिनै जोंनि वाइट